खुलुमबाय, आंनि मुङा अनजालि स्वर्गियारी। अनजालि स्वर्गियारी इउटुब चेनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ फिन बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। आं दिनै नोंथांमोननि खाथियाव दोंसे गोदान खन्थाइ आवरायनो थाखाय आखायाव लाबाय। सोरजोंबा नेवसिजायोब्ला बा सोरजोंबा थगायजायोब्ला बा माबा मोनसे हास्थायनायखौ मोनफुङाबा गोसोआव माबायदि दुखु मोनो बेखौनो लानानै आं खन्थाइखौ सुजुदों आरो बे खन्थाइखौ बेजोंनो आं बेरखांहोनो नाजादों। फैदो बिदिब्ला आंनि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदो। गाबखाङो गोरबो, दिनैसिमबो गोसोखाङो आं बै समनि बुब्लि। बोरैथो बावनो हागोन हरखाबै सम सम गोसोआबो खुद्रियो आरो सोङो। सम सम गोसोआबो खुद्रियो आरो सोङो। माथो गोरोन्थि मावदोंमोन आं होनना आरो मानोथो हरखाबै बावलांनो हाखो होनना। बै गारबोनाय बुब्लिया मानो गोसोआव जाखांफैबाय थायो, मिथिया मानोथाय। जानांगौ गोसोआव फैयामोनब्ला नोंनि मुङा आंनि गोरबोआव थानाय नंलामोन। औ, जानांगौ गोसोआव फैयामोनब्ला नोंनि मुङा आंनि गोरबोआव थानाय नंलामोन। आं सानस'ना मोनासै आंनिफ्राय आनज्रायना माबोरै हरखाबै थांनो हाखो नों। एसेबां हास्थायदोंमोन आं आंगो खालामनो, नाथाय दिनै नों आंनि गोजानसो जालांबाय। दाबो गले गले नुजाफैयो हर गेजेर सिमाङाव। आं माबोरैथो फोरमायगोन सिमांनि बाथ्रा, जेराव आंगो होननाय गैया। दा सानबावला आं नोंनि होनना, दा सानसै आं नोंखौ बोरै बावलांनो हागोन, बोरै आं नोंनि गोजान जानो हागोन। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों। मिजिंथियो नोंथांमोना आंनि खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनबायब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन, लोगोसे शेयार खालामगोन।